बयनिसिमबो गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांदो थ' सुंद'हैनो आङो आपडेट्स लानानै फैनाय जालायबाय आरोना रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टाव रां थ' माब्ला हाबगोन क्रेडिट जानो थांसिगोनलाय आरो रोजा रोजा रां मोननो थांगासिनो दङ ना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों आवगोलनि सरकारानो फैफिनखाबाय जेरावनाखि दा एनडिएनि सरकार फैबाय नङा होमबा थ' सिगाङावहाय मामायाबो बुंलांखादोंमोन थ' सरकारा फैफिनोब्ला गोबांथार आसनि मोनगोन बेबायदिनो प्रतिश्रुति लानाय दंखायो नङा होमबा दा मोननो थांगासिनो दं रायजोफोराहाय दा जेननाय पार्टिया मोनना मोना आं बेखौ मिथिया जायखिजाया जियानो हक मोननो थांगासिनो दङ थ' दिनैहाय 10 तारिख जाबाय आरो अरुणोदय जितु अरुणोदयनि रां बे अरुणोदयनि राङाबो 10 तारिखआवनो हाबोमोन नाथायबा दिनैहाय सानडे ना थ' बे सानडेयावहाय फैसाया क्रेडिट जागोन ना जाया मिथिया थ' नोंथांमोना गाबोनहालागै चेक खालामनानै नायोब्लानो जाबाय आरोना जुदि हाबाब्ला सरकारा गठन जानायनि उनावहाय थ' हाबगोन दा जोङो 12 तारिखआवसो बेबायदि माने सरकारा जिरायफिनसिगोन 12 तारिखनिफ्रायसो बेबायदिनो शपथ ग्रहण लानायनि उनावहाय ना दा जियानो हक मोननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बेबायदिनो 25,000 बेबायदि मोनगोन जोङो खोनानो मोनखादों बा मिथिनो मोनखादों ना थ' दंफां फुलि गायनानै जायफोरा बेबायदिनो 10,000 मोनबाय आरो बे 10,000खौ दा खामानियाव लागायबाय थिग बेबायदिनो सोरबाया दाउ अमा जियानो जाया माने फिसिबाय नङा होमबा थ' बिथांमोना आरो मोननो थांबावगासिनो दं 25,000 मामाया होगोन होननानै बुंखादों नङा होमबा थ' जियानो हक नेनानै थादो आरो बेल' नङा दा दालिनिफ्राय लानानै सेनिनिफ्राय लानानै माइरंनिफ्राय लानानै मोनगासिनोखा नङा होनबा थ' जायफोरना बेबायदिनो रेशन कार्ड दङ थ' रेशन कार्ड थानायफोरा आरोबाव दा बेबायदिनो जोङो थाव गोथां मोनगोन होननानै मिथिनो मोन्दों थ' मामाया बेखौबो फोसावलांखादोंमोन एबारावहाय जुदि पावाराव फैफिननो हायोबा इलेक्सनाव देरहानो हायोब्ला थ' थाव गोथांबो होगोन होननानै दा फाइनालि थाव गोथांखौबो होनो थांगासिनो दङ आरोना दा जोङो बयबो नेनानै थानि गोलाव खालामला भिडिअखौहाय थाव गोथांबो मोनसिगोन एबारावहाय जोङो नेनानै थादो रायजोफोर जोबोद मोजां आपडेट ना थ' मोननो थांगासिनो दङ ओरैहाय साखरि बाखरियाथ' आरो थाबावखागोन गोबां लाइमोनफोरा साखरिबो मोनगोन मामाया फोसावखादों आरो लोगोसे दा जियानो हक जायफोरा रेशन थानाय थ' थाव गोथांबो मोननो थांगासिनो नेनानै थादो गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय